खन्थाइनि मुङा जाबाय जोंजाल बा बरिया माने आंनिया हिन्जावा बिगुमै लानाव आलासि जानो थांदों आरो ओमफ्राय आलासि जानानै न'आव फैफिनबाय फैफिननानै हिन्जावा आंखौ मा बुंफैदो खोनासंनाय रायजोफोर नै बिफा गुमै मोनहा मालाय एग्रे बेग्रे बेदरनि बेदर दाउ अमा बोरमा फारौ नानि ना रौ मागुर ग्रास कमल जारौ मा जानो थोरसिफा थोरसिफा गारलाय जालाय बेफोरसो थार हौवाहाय माने बिराद बाख्नाय जि लाजिनाय मोनबाय आं थारमाने बिराद बाख्नाय फैबाय बिगुमै लानाव आलासि जाना फैनानै आंबो आरो एसे गरम ना आंबो एबार मोनसे आयजन खालामसिगोन माने लिंहरसिगोन सानैसो आलासिगोन जाहोबायबो आंबो जाहै लोङै एबार आयजना जोब्बाय जोबनायनि उनाव आंखौ मा बुंखो एबार नायलायदोलाय माने एसे बोरैबा मोनबाय एबार हिन्जाव आंना होनलायसिगोनलाय बेदरनि बेदर आग्लायबाय नानि ना ओरैनो थाजोब्बाय मेगनानो सिया जासोदो नोङो रायखसर बायदि माबायदि हौवा मोनखो आंलाय फिकासर बायदि इसेबो जखायानो गैया जावजाबायसो आं सानदोंमोन होखांब्रा आंबो जेसेबां हायो होनो होनना मालाथ' आग्लायजोब्बाय एबार माने जावजागारबायसो हिन्जावा आं मालायखौबो एसेबां बाख्नायबाय आंखौलाय मानो जावो एसे दुखु मोनबाय आरो नेक्स्ट साननैसो उनाव हिन्जाव होनलायबाय आंखौ आरो माइकआलाय मा जाया जायालै जादोंना नै बिफा पिंकु बिमाया मालाय लामनानै दोननाय दख'ना ब्लाउस दैखाङो ओंखाम सङो मोनाबिलियाव आलारि सावो नोंजों जुलि जाना लाजिनासो मोनबाय आं अलसियाबो अलसिया जथम अलसिया माने सिरागासि बे दख'ना थिखांनाय जि थिखांनायलाय मा बेसे गिदिर खामानि बिलाय आं बेबार थिखांनो गोसो जाबाय एसेबां बाख्नाय जायोबाल बे थिखांनाय दख'ना थिखांनायालाय मा गिदिर खामानि साननानै आंबो बेबार थिखांसिगोन थिखांबाय बरिया थिखांना दोनफैबाय एबार हिन्जाव आंखौ मा बुंफैखो लाजि गैया लाजिनोबो रोङा बेवाइनि दख'ना दैखांनो सोरखौ नुनाय ए दासो गोसोखौ थाजिम मोनबायना नों गोसोआनो गुबुनखा नोंनिया लाबावदो बेखौनो लाजियाब्ला माने बियावदि बेवाइनि दख'ना दं आं सानफ्लांथारा आं सानदोंमोन हिन्जावनि दख'ना दं बेवाइनि दख'ना दं होननानै सानफ्लांथाराखै माने बेयाव आरो रायजालायबाय मोनफ्रोमबो मावनाया माने उल्था उल्था जाबाय दं हिन्जाव ज' अनजानो लुबैनाया हामथाराखै आंनामोन थारमाने बेयाव आरो बेलेगसो जाना होलायबाय दाना साननै सानथामसो थानानै हिन्जावा आंखौ आरो बुंलायबाय नै लावदुम थां लान्थानि बारियाव नाय आलु कबि मुला गाजर लाफा लाइ बेसेबां ग्रोम ग्रोम मैगं थाइगं नै लावदुम नों जानोब्लाबो अं अं मोनजायाब्ला खुगा सिहं हं माने अलसिया साननानै आंखौ हिन्जावा एसे रायबाय आरो आंबो सानबाय बे मैगं फोनायालाय मा गोसो गामिनलै हिन्जावा न'आव थांदोंमोन न'आव थांनायाव आंबो बारिनि दंफां लाइफां एकदम दानफायजोबनानै जावग्लिना बरिया दोनबाय अखानायबा गाबोन फोसिगोन आरो माने जावग्लिजोबनानै दोनबाय दाना न'निफ्राय मोनफैबाय हिन्जावा मोनफैनानै बारिखौ नायबाय नुबाय सिनारिया बेलेग जाना दं एबार हिन्जावा आंखौ रायफैसिगोन माने नै फाफि आखुजा अखाफोर मन'नाय मालाय न'निफ्राय लाबोना गायफैनाय लेसु सुमफ्राम थाइजौ खान्थाल गासैखौबो दानफायजोब्बाय गायनोबो रोङा मालायनि गायनायखौबो अननो रोङा मा खि मोनजानो दानफायजोबखो रायजाबाय आं सानदोंमोन एसेबां मोजां मैगं जावनो होननानै जावग्लिना दोनबाय एसे बाख्नायगोन रायजाबावबायसो माने आयौ आयौ फैगौ बोसोरावनो थायथारगौमोन जाजोब्बाय फाफिया जाजोब्बाय बया रायजाबावबाय माने दा बिदिनो साननैसो थाबावबाय साननैसो थानायनि उनाव आरो बुंबावलायबाय आंखौ हिन्जावा नै बाबु बिफा रिता बिफाया जा दाम गोसा गोसानि लंपेन्ट जन्ता ड्रेस गानखायो जा समायना स्मार्ट नुखायो नोंहालाय मा फांलब लब
सोरलाब सोरथाब हिनजावनिल' लब ओरैजाय मालाय हौवानि गाननाय जोमनायाव बयहा समायना नुबाय आंखौ आरो मा फांलब लबसो जाग्राय आरो मा हा फाननाबाबो आंनो गाननो हायो रंबो साननैसो आंबो हा फाननायाव एसे देलायबाय माने दाम गोसा गोसानि गानबाय एबार हिनजाव आंखौ बुंबाय खानाय फुरबाय दारि मोनबाय मानिथो एसेबां दाम गोसा गोसानि गाननाय जोमनाय सेंग्राबाव नों सानै बिफानि फिसा जानानै दासोलाय मानि देलायनाय बोराय जानानैलाय लासिं सिं बोराय हद' द'नालाय माथोफोर रायजाबावबाय आं जि मावो माने हिनजावनि उल्था आं सानदों मा मालायखौ जेरै बाख्नायो आंखौ बिदिनो बाख्नायगोन नाथाय मोनफ्रोमबो उल्था उल्था जाबाय दङ दा खोन्थाया जाहैबाय जोबथारनायाव फोजोबनोसै माने आं सानो आरो आंनि हिनजावखौ नै ओरै जानाया मोजां जायो नामा बा गुबुनफ्राबो जायफोरा हाबा जाबाय बिसोर बिदि जादों नामा जुदि जादोंब्ला नै ओरै जायोब्ला माबायदि जायो गुबुनखौ दा बाख्नाय सना गोसोआ दुखु मोनो बोलो मोना मोना जायो महर गैयाब्लाबो आंखौनो बाख्नाय साख्रि बाख्रि धोन सम्पति गैयाब्लाबो आंजोंनो गोजोन जौ लोंना फेनानै जेराव मेराव गोलैनानै दोलाबलायब्लाबो आंनि फिसाया माब्लाबाबो थैफेरा आंखौ बाख्नाय जेराव मेराव सैमा सोला जालाबाबो बाख्नाय जानो लुबैयो आरो माने अब्लासो सेंग्रा समनि नोंखौ मोनब्ला अख्रांनि हाथरखिखौ लाबोना होफैगोन होनना बुंनाय बै रादायखौ मावफुंनो गोसो जागोन सना बेखिनियानो गोजोन्थों लोगो मोनलायगोन